लोगोफोर जोंहा माइ गायगासिनो दं नै जों गामिनि दुब्लिया दैयानो गैया नै लोगोफोर हरै नाहरलाय ओरैबायदि लासिं सिं देग्लायनि बोसोराव नै गासिबो हाराव दुब्लि बारियानो लोगोफोर नै अखा हादैजोंसो एसे गायबाय नै ओरैनो अनला ओंख्रि जानो आन्थाल' गायनानै लानोसैहाय लोगोफोर बोथोरानो मोजां नङा देग्लाय गायबाय लोगोफोर बोथोरानो गरिब खालामजोबसिगोनहाय बयखौबो माइ गायनानै जाग्राफोरखौ नै जोंथिंजायनिखौ हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायनानै होलांगोन होननानै नै लोगोफोर आंना दिनैनि ब्लगानो जाहैबाय नै आब'आ दिनैहाय माइ गायनो नागिरदों आरो नै दुब्लि बारियाव फैबाय दाख्लैनिफ्रायनो खोथिया फुनाय दिन्थिदोंमोन आङो नोंथांमोननो लोगोफोर दै गैयिनि थाखायनो गायनो मोनाखैमोन नै दिनैसो गायनो मोनदों आरो लोगोफोर नै आङो दा माइ गायनोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायनानै होलांगोन होननानै नै आङो दा माइ गायसिगोन आरो नै दब्लायसे हाबाय ओमफ्राय नै बेयाव गायबावनोसै ओरैबायदि दुखुनांथाव आरो लोगोफोर देग्लायनि बोसोरा नै खोथिया फुयो आरो गायनो मोना दै गैयिनि थाखायनो नै आङो दा बै बासि दाख्लैनि फुनाया बेखौबो गायनो लाबोबाय आरो एसे गुमैया नै ओरैजाय दब्लायसे गायखांबाय फुरानाखौबो एसे गायनोसै आरो मोजांबो फुदेरबाय आरो नै लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव बोथोर आरो बोथोरानो मानसिखौ ओरैबायदि देग्लायनि बोसोराव खस्थ' होबाय आरो खोथिया फुयो गायनो मोना खोथिया फुयो गायनो मोना इदि जाबाय आरो जोंहा ओमफ्राय नै दिनैसो गायनो मोनदों आरो सनाफोर नै बोथोरानो मानसिखौ गरिब खालामो आरो गायनानै फुनानै जाग्राफ्राथ' गायाबानो गैयाना लोगोफोर नै जोंहाबो दा बिदिनो जाबाय आरो नै खोथिया फुयो गायनो मोना बिदि जानानै दंमोन नै दा गायनोसै आरो नै दब्लायसे हाबाय लोगोफोर जोंहा माइ गायगासिनो दं नै जों गामिनि दुब्लिया दैयानो गैया नै लोगोफोर हरै नाहरलाय ओरैबायदि लासिं सिं देग्लायनि बोसोराव नै गासिबो हाराव दुब्लि बारियानो लोगोफोर नै अखा हादैजोंसो एसे गायबाय नै ओरैनो अनला ओंख्रि जानो आन्थाल' गायनानै लानोसैहाय लोगोफोर बोथोरानो मोजां नङा देग्लाय गाय ना फिसाफ्राबो होदों गायनाया लोगोफोर माइ गायनो फोरोंबाय आङो माइ गायनानै जाग्रा नालाय दाख्लैनो फुनायमोन बे खोथिया नै दिनैसो गायनो मोनबाय लोगोफोर गायगासिनो जोंहा खोथिया बोरायबायना अमा नों गाया नों माइ गाया गायनो रोङा खाथिद्राय जाबाय बियो ओंखामा आं गायसनफिनगोन दा जानांगौना नोंसोरसो जागोन अनलाजों दाउजों जानांगौ एनथाब जानांगौ नै माइखौनो गायनो मोनाखैमोन दिनैसो अखा हादैजों मा होनदों मा गायना गायो आं दा थिसनफिनगोन दादिमोननि ओइलाय जोंना इयाव लोगोफोर जोंहा गायगासिनो नै अखा हानायखायसो दै जादोंहाय लोगोफोर अखा हायाबानो दैयानो गैया आरो खोथियानो माबा जोबलायबाय गाज्रि जाजोबलायबाय नै दाख्लै फुनायखौनो गायदों जोङो नै दब्लायथाम हाबाय
गोदान आरो फुनाय बे दाख्लैनो फुनाय आरो ओइनै गुमैया हालेवगासिनो मालाय फोमोनदेरदों आरो अखा हादेरबाय थानायखाय नङाबाथ' दब्लायब्रैसोल' गायनोसैमोन आरो ओमफ्राय फोमोनदेरबाय अखा हाबा एसे गायबाय थानोसै खोथिया दंखायो नालाय न' खाथियावनो बिथिं फोमोनदेरगासिनो आरो गुमैया नै जोंथिंजाय दासो दैलां लोगोफोर मालायफ्रा गायखांजोबलायनानैसो नै ओरैनो खोथिया थानायखाय ओरैनो दोनस्लायस्लाय गायनोसै आरो जाबाबो जायाबाबो लोगोफोर न'नि गोजासो गायदों नै जोंहा दिनैसो गायदों नालाय जागोन ना जाया खोथियानो राद्रायथारबाय आरो नै दैलाङानो माबायदिसो दुब्लियानो हारावरावसो जोंथिं नै गासिबो जों गामिनि दुब्लियानो लोगोफोर सेस गासिबो लांदां हाब्रु गोमोनानो गैखाया नै अखा हानायखायसो गायदेरदों आरो जोंहा ओरैनो गासिबो गायनोसै लोगोफोर नै जोंना दुब्लियानो दै गैया नै जोंथिंजाय लोगोफोर लासिं सिंथार नै गासिबो हारावरावनो बिरादनो गरिब खालामजोबसिगोनहाय बयखौबो माइ गायनानै जाग्राफोरखौ नै जोंथिंजायनिखौ ओइनै गुमैया गोख्रै गायदो नुदों आरो आंखौ भिडिअ लानायखाय आब'जों गायदों न'नि गोजासो गायदों जोंहा दैयानो गैखाया नालाय एसेल' गायदों आरो ओरैनो खोथियाखौ गारनो अननानै लोगोफोर दाउ जानोसैलाय आंहा नै गोब्रैजों दाउ जानो नै दाउ हमबाय नै दाउ दैहांहांनो 1.5 केजि दं इयाव जि अजन खानाय लोगोफोर दाउ बेदर जानोसै दिनैहाय लोगोफोर मैगंखौबो हाखांबाय नै गोमब्रि ओमफ्राय दाउखौबो गोदाखांबाय आरो संनोसै एबार लोगोफोर दाउ एवबाय नै जा मेजेमखा ओइनै गिदिरथिया दाउ जोख्लि दैहांहां गाबोन दैसिगौमोन खोमा नै बिदैया जा गिदिर गोमब्रिजों दाउजों लोगोफोर दिनैनि ओंख्रिया जोंना दाउखौ एवग्रोबाय नै मेजेमा अयथासार मेजेम गोमब्रिजों दाउ लोगोफोर आयौ मानसि मेजेमानो मोननै दं जानो नोगोर मेजेम जाबायमोन अमानि बायदि लोगोफोर गाबोननो बिदैया गसिगौमोन खोमा बेनो गिदिरखा गोमब्रिजों दाउ संबाय जोंहा लोगोफोर गोमब्रिखौ होसनबाय एबार नै गोमब्रिजों ज' एवफिनबाय दाउखौ एवग्रोनानै गोमब्रि एवफिनबाय आरो नै जोंहा गोमब्रिजों दाउ संबाय ने नै लोगोफोर नै आंना गोमब्रिजों दाउआ मोनहांहां जाबाय आरो नै एसे जब्बानो मोनसिगोन नै लोगोफोर गोमब्रिजों दाउआ मोनबाय मस्ला मस्लि होजोब्बाय आरो आङो नै ओरैबायदि गोथाव नुबाय गोमब्रिजों दाउ गोमब्रिखौ देग्लाय जाथाराखैमोन आरो दिनैसो फार्स्ट टाइम नै आङो दा ओंखामबो खुरबाय आरो गोमब्रि दाउ नै लोगोफोर ओंखाम जानोसै नै खुरखांजोब्बाय जानोसै आङो सनाफोर गोमब्रिजों दाउ गोथाव मोनथारो आङो सेमोनहाय जोबोद जाजादोंमोन देग्लायहाय दिनैसो फार्स्ट टाइम आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय।